हेल' लोगोफोर दैमुख इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय आंनिया जोंनि रुपहियावहाय बैसागु फोरबो फालिदों आरोना बिदाय बेनि बागै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो नागिरदों बिदिब्ला लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय जादों आरोना नैबे फिल्डआवहाय रुपहिनि गेम गेलेग्रा आरोना बे खेला गेलेग्रा फिल्डआवहाय ओमफ्राय लोगोफोर मोनहैनानै ओरैबायदि गोसो गुदुं जाबाय आं मोसाग्रा नालाय थानो हाया आरोना ओमफ्राय लोगोफोर मोसानो होनना जों आब'जों आंजों बैसागु बोथोरखौ बराय हरबाय बैसागु बोथोरखौ बराय हरबाय सौफैहां सौफैमारबाय बैसागु बोथोरा मोनफैलायबाय बैसागो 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 रंजा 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 बैसागो बोथोराव आंनो हरनो होनना दानाय आर'नाइ फालिया बैसागु बोथोराव आंनो हरनो होनना दानाय बेहायथ' सिखायनायबो गैया नालाय लोगोफोर एकदम गोसोबायदि सोरबा सोरबा गिदिंलाबायोबो आरोना जेबो नङा बैसागोनि नालाय लोगोफोर गाज्रि कमेन्ट खालामनो नाङा मानो होनोब्ला बेयो बैसागो बिदायमोन नालाय एकदम बुरैफोरबो दङ आरोना जोंथ' आरो बुरै गोजायानो ओमफ्राय सिख्ला गैयामोनदां बेयाव लोगोफोर जेबो नङा गाज्रि कमेन्ट खालामनाङा लोगोफोर नोंथांमोना अननानै मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर शेयार खालामना होबानो जाबाय मोजां मोनोब्ला गोदोनायाव लाना मोसागोन आङो हायला हुइला सफैहां सफैमारबाय बैसागु बोथोरा मोनफैलायबाय
एबार लोगोफोर जायफोर मोसानो गोसो गासैबो मोसासिगोन आरोना इयाव जायफोर मोसाग्रा दङ लोगोफोर बेखिनिखौबो नायबानो जाबाय माबायदि जादों ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय आगै फुजाया भिडिअ खालामदों आरोना उनजोंहाय बेयो जिरायनानैसो थादों नालाय माखासेखौ नुवासै आरोना सिगांनि मोसानायफोरखौहाय थेंक इउ आगै फुजायाबो सल' खनदों गावसोरनि माधबरनि जिहेतु सेंग्रा सिख्ला मोसानो फैदोंमोन ना बेवहाय जोबोद मोजां जादों बिसोरनाबो लोगोफोर आखलाव जेना जेना सना मावनाय दांनायाव आखा फाखा बांगाल हौवाखौ फोथायनाङा सना बिहारि लानायाव बिसोरो जेनो रोङा आखलाव जेना जेना सना मावनाय दांनायाव आखा फाखा बांगाल हौवाखौ फोथायनाङा सना बिहारि लानायाव बिसोरो नायनो मोजां हाबाब आगै औवा बिजौनिलाय सिख्रा बाजो आगै सिख्रा बाजो दोनखारलांनि सानैजों बायजो बायजो आगै दोनखारलांनि सानैजों बायजो बायजो दोनखारलांनि सानैजों बायजो दोनखारगोन आं माइनाव बादि अनथारगोन आं सयथिबो दोनखारगोन आं सना बादि दोनखारगोन आं माइनाव बादि अनथारगोन आं सयथिबो दोनखारगोन आं आगोल सना दावदैखौ बादि गुफुर नोङो आगोल सना रेना होनाय बादि स्लिम स्लिम नोङो आगोल सना दावदै बिखौ बादि गुफुर नोङो आगोल सना रेना होनाय बादि स्लिम स्लिम नोङो सना दावदै बिखौ बादि गुफुर नोङो आगोल सना रेना होनाय बादि स्लिम स्लिम नोङो आगोल सना दावदै बिखौ बादि गुफुर नोङो आगोल सना रेना होनाय बादि स्लिम स्लिम नोङो अबाजै नंमारगौ जोबोद मोजांसै अबाजै नंमारगौ नोंना मावा जोबोद मोजांसै न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन सानजौफु समनि